Si onथाव खुलुमबाय गथ'फोरा आइखो दिनै बैसागुनि 2 तारिख मैया माने खुलुमनाय जायासै मन्दिराव थांनानै ओमफ्राय न'नि फुजा होनानै गोबाव जाबाय बेनिखायनो मैया मान खालामासै दिनै दा आइखो मान खालामनो नागिरदों बाबुआ रेडि जाबाय मान खालामनो आरो इनि आइयाबो kita mungkin bawa दिनै बैसागुनि 3 तारिख जों गामियाव मोसानो ओंखारदों जिबायनो गासिबो api naihor hai này ya kìa si tu pupun thotho nó này ibar lalai deh Ming bay na ming akhoi bu. Ming de. Ming de ne. Birat ming bay.
मेगन गुसुं गुसुं खानाय माने बिरजोब्बाय आरो मोसाबावनो मोसागोन आरो रिहार्सेलबो दोङो ने दायो आरो रिहार्सेल दङसो रिहार्सेल माने मोसानाय ना रिहार्सेल सोलोंनाय कृष्णा मोसागोन ने मोसाया दां